थ' लोगोफोर मैयाथ' रिपर्टखौ मोनासै नालाय 8टा 9टासोआवसो मोनगोन होननायखाय ओमफ्राय दिनै दा आं थांनो ओंखारफिनलायबाय नै तेजपुराव टाइम्सआव माने ट्रेनजों थांसै आरो दायो मैया गारि रिजार्भ लानानै थांदोंमोन नालाय आइखौ लानानै थांदोंमोन हार्टनि प्रब्लेम जानायखाय ओमफ्राय दा रिपर्टखौ दिनैसो मोनगोन नालाय दा मिथिगोन आरोना रिपर्टआव मा ओंखारो दायो थांसै आं हारसिंसो दायो थांनो ओंखारदों नैबे दहायनो टिकेट लाखांबाय आं देकारगाव रेलवे स्टेशननि टिकेट लाबाय देकारगावआव ओंखारहैनोसै माजबाद रेलवे स्टेशन फैथ'वाखै ट्रेना दायो ट्रेन फैबा गाखोनानै थांसै र' बेनिफ्राय देकारगावआव ओंखारहैगोन देकारगावनिफ्राय आरो माने माबासिम बिसम सारियालिसिम बासजों थांसै अट'फोरजों अट'जोंसो थांनांसिगोन मिसन सारियालिसिम देकारगाव रेलवे स्टेशन मा मानसि जायो माथो मानसि tahun mission saya tahun Sariali. Kot. Auto jangan se auto. Auto kau beda. Sariali simpang se auto. तेजपुर टाइम्स हस्पिटाल मोनफैबाय बेनिफ्राय हाबलांसै आं दा नै टाइम्स माने मैयानो फैदोंमोन नालाय मैया नायखांबाय आइखौ बेनिफ्राय दा रिपर्टखौ लांसै आरोना अट'मेटिक गेङो दरजाया टाइम्स हस्पिटालनि मानसि रिपर्टखौ मोनबाय दा ओमफ्राय मेमनो डक्टरनो देखायनांगौ आरोना डक्टरनो देखायनोसै आङो मा होनो डक्टरा आरो मुलि लिरना हरबावगोन रिपर्टखौ दा लाखांजोब्बाय ओमफ्राय बांद्रायबो एसेबां माबा नङा थै परिखा नायखांबाय थै परिखा नायनायाबो एसे थिगानो दं आरो मुलि लिरना हरदों दा मुलिखौ जाहोथ'नोसै साननैसो बारा जाबाय एडमिट खालामनांगोन एडमिट खालामबा माने खरसाबो दङ बहुत फैसा नाङो एडमिट खालामनायाव प्राइभेटसो नालाय नैबे टाइम्सआ प्राइभेटआव एसे मोजां नायो नालाय बेखायनो फैबाय आरो दा थांनोसै आङो मुलिखौ लाना थांसै नैलाय नै टाइम्स हस्पिटाल राङापारा टाउन मोनफैबाय दायो आङो ट्रेनजों थांसै र' रानिनि गस्ला लांफानि धनिष्कानो गस्ला बासिना बा डेन्जार मानसि तेजपुर थांनाया सोर सोरखौ लोगो मोनखोनाय वारि मानसि लोगो मोनबाय धनिष्का होननायखाय फैलायथारदों नै धनिष्का नै इलाय एसे मेथाइ लाबोयाखै आं गस्लासो लाबोदों नै खेवलाय मा दं नायलाय दे मोनाबोलायलायबाय खानाय सिनजा बोनानै दे बख'दो हानांगोन आबैनो हो आबैनो न' दोननोसै हा न' दोननोसै ओइस बायबायसो लानोसै दे खेवदो दे गाननायलाय इथाय नङा गान नैलै गुफुरसो मिलायनांगोन दे गाननाय दं दे गान लादों हामोना हामाथाय हनै मामाया गानसिगोन मामाया हनै मामाया गानसिनो होना
जानायसो मोनजादों दानि जाबाय मोनदोंबा Kando. थाबाय थानानै साम'नि मानसियानो फिसाबा मानसियानो फिसाखाबा Gidir sama nama. Ayo gidir sama dong tuh. मिन्थिलाहां जायो गिदिर आहाय Wah, gosla ketar benda. Dhaniska ya. Menit mater. Nih. Ish. Ish. 럭시 아이 마음에 물을 아무 부호라 이거는 이라 나이겐 Ah, jadi nanggan. Deni thang, mama deni nih di thang. 너 우랑도 Nulang di thang. Deni deh. 우랑도 빠이게 Mojan samdung mater. 삼खा요 Hamma deng thah.